रायजो राजा नोंथांमोन फाइनाल डिसिसन मा जाखो एमजे आरो प्रिटिनि गेजेराव फाइनाल डिसिसन रायजो राजाफ्रा मा खालामखो रायजो राजाफ्रा मा फिननाय होखो सोरखौ बेसेबां बुजायखो सोरखौ बेसेबां खावलायखो सोरखौ बेसेबां बोसोन होखो खिन्थु फाइनाल जायाखै नाथाय एमजेनावबो बेमार दं प्रिटिनावबो बेमार दं एमजेनावबो गोरोन्थि दं प्रिटिनावबो गोरोन्थि दं सानैनावबो गोबां गोरोन्थि दं आरो गावसिनि गोरोन्थिखौ दिनै ससियेल मिडियायाव बुफ्रुनानै होजोब्बाय बैसागो बोथोरनि संनानै दोननाय माइब्रा बे माइब्रानि जौखौ बुफ्रुनानै होजोब्बाय मानोना दिनै रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोजां कन्टेन्टसो जानानै फैदों माने बिसिनि जिथुनाखि रामायण महाभारत बे रामायण महाभारत बे सल'माया सल'आ जारिमिना न'खर संसार जानायनि रायजो जानायनि जिथुनाखि बे सल'आ दिनै मोनसे बयनिबो थाखाय जोबोद मोजां कन्टेन्ट जानानै फैदों कन्टेन्ट ओरैबायदि भाइरेल जादों फारसेथिं एमजे आरो प्रिटिनि मान सन्माना थांदों मान सन्माना जोबदों फारसेथिं एमजेआबो रां खामायदों प्रिटियाबो रां खामायगासिनो दं माबायदि इउटुबाव होनानै मिलियन भिउ जादों बिसिनि जिथुनाखि एमजेनि गाबनाय मोदै हुगारनाय हिनजावनि थाखाय ओरैबायदि मिलियन भिउ जादों आरो प्रिटियाबो गोबां भिउ मोनदों फारसेथिं मान सन्माना खहा जादों फारसेथिं डलार खामायनो हादों लोगोफोर आं मा लादों नै आया चेकआप खालामनो हागोन नायनो हागोन बेमारखौ आजिखालि बेमारा माबायाव सिटि स्केन एमआरआइ खालामबाबो ओंखारालै मानसिनि बेमारफोरा बेखौ गावसो आन्दाज खालामनांगौ गावसो हमदांनांगौ माने बे न'खर संसार जानायाव हौवा हिनजावनि गेजेराव माखासे बेमार थायो बेराम थायो बैफोर बेरामखौ एमआरआइ खालामबाबो सिटि स्केन खालामब्लाबो नैबायदि माने सिटिस्कप आरो बेबायदि माने प्रेसार बेबायदि माबाजों सुब्लाबो ओंखारा माने बेफोर बेमारा माने बेखौ गावसो मोनथियो गावसो हमदांनो हायो माने आंनाव मा बेमार दं आंनाव मा गोरोन्थि दं आं मा मावदों आं गोरोन्थि मावदों नामा गावखौ रियेलाइज खालामनांगौ गावखौ बिजिरनांगौ सिगां प्रिटियाबो बिजिरनांगौ एमजेआबो बिजिरनांगौ गावखौ बिजिरनांगौ सिगां गावखौ रियेलाइज खालामनांगौ आंनि गोरोन्थि जादों नामा बेफोरखौ माने नोंसोरो बेखौ गावसो फाहामनो हायो माने बेफोर बेमारखौ जायखौ गोसोनि बेमार होनदों माखासे मेन्टेल डिफेक्टबो थानो हागौ बेफोरखौ बै फाग्ला फाथकफ्राव लांनानै एसे नायनांगौ आजिखालि बेफोरनि गोबां ट्रिटमेन्ट दङ एमजेआ बुंनाय बायदिबाथ' हिनजावा थाब रागा जोंनानै बायदि बुंफ्लांनायाव मालाबा सोबा जादोंमोन होननाय खोनादों माने बा गुन्दा माबा माबि होनना बुंनायाव ओरै हरदोंमोन थावनो खावलायाव माने एमजेआ प्रिटिखौ गारियानो ओरै खेंख्रा खेंख्रि जालायदोंनो एकदम माने एक्सिडेन्ट खालामनो ओमफ्राय बेयाव माने एकदम बिमाजों फिसाजोजों माने फुरा लाइभ खालामनो नाजादोंमोननो थिग बेबायदि आरो गोबां खोथा दं नोंथांमोना मोनथिजोबखाबाय माने नङा होमबा आं माने गोलाव बुंनो गोसो गैया जियानो हक माने दिनै रायजो राजानिफ्राय माखासे फल'वार्स साबसक्राइबार बिथांमोना गोरोन्थिया सोरनि बेखौ बिजिरजानो लुबैदों फोरमायजानो लुबैदों प्रिटिनि गोरोन्थि ना एमजेनि गोरोन्थि बेफोरखौ माने बुंजानो लुबैदों बेनिखायनो बिसोर सानैबो माने ससियेल मिडियायाव ओंखारदों ससियेल मिडियायाव फैदों न'खरनि रायजो जानायनि हाबा जानाय रायजो जानायनि सिंनि बाथ्राखौ रायजो राजाफोरनो फोरमायफैदों आरो बेखौ गावसोर माने समाधान खालामनानै लानो हायाखै फोसाबनानै लानो हायाखै बिनिखायनो रायजो राजाफोरा फल'वार्सफोरा साबसक्राइबरफोरा माने समाधान खालामनानै होनांगौ बिनि थाखायनो बिसोर फैदों दा गोरोन्थियाथ' जोङो मा बुंगोन गोरोन्थियाथ' आं हिनजावनि भिडिअ'खौबो नायबाय हौवानि एमजेनि गाबनायखौबो नायबाय मोननैखौबो आं बिराद मोजां गोसो नायदों आरो आं फुल नायजोबखादों आरो हिनजावनिखौ फरायदों हौवानिखौ फरायदों नाथाय गोरोन्थिया बेयाव प्रिटिनिबो दङ एमजेनिबो दङ मानो होनना बुंदों खावां मोनसेजों खावा गाबा मोननै खावांजोंसो गाबो आखाइ थाइसेजों आखाइखौ दामनो हाया थाइनै आखाइजोंसो खबनो हायो होननाय बायदि आरो सानैनिबो गोरोन्थि दं बे गोरोन्थिखौ नोंसोरो सानैबो सुद्रायना लाब्लानो
लानानै मोजां रायलायनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों मोजाङै मिलायबानो रायलायबानो बियो नोंसोरो बेबायदि डाइभर्सनि खोथा फैनाय नङा, फाथैलाय बिसिनायनि खोथा फैनाय नङा। बेबायदि माने दा माने बेफोरखौ नोंसोरो पाब्लिकनि सिगाङाव बारा आरो लाबोनांला। जि लाबोबाय जि बुंबाय दा लाबोसै। दा नोंसोरो रायजो जानो गोसो दंब्ला नोंसोरनि गेजेराव रायलायदो, सावरायदो। रायलायनायनि गेजेरजों नोंसोरो ज' जाफिनदो। थ' बेनो आंनि खावलायनाय। आरो बिनिफ्राय बेबायदि आरो एगेन बेबायदि माने रायजो जानायनि न'खरनि दावराव दावसि, संख्रि बानलुनि बेबायदि दावराव दावसिखौ माने ससियेल मिडियायाव जाहाथे लाबोआ, आं बेखौ खावलायबाय। जोबनायाव गोजोन्थों।